बयबो जाय जाय बिथांमोना गावनि गथ' गथाय उखुन्दै गलायब्रा खुगानिफ्राय। नाखरि गियो। जाजानो मादो देला देला ए ब्र मा जादों? बा उखुन्दै खुजुबो माथो बा गोथाव ना जानाय नायनि आंबो। तिनटा मोनथामसो थायो। दानबा। लागे ने। सिगारेट सोबनाय बायदि जागोन माथो। ए बाबा ए दिक्सा आदा हाते खालार खानो। जाबाय दा उनाव हामसै। ओरैनो 50 गारबाय, 50 ओरैनो थांबाय। है बोरैबा मोना खुगाया बाला। खरि गेवलाय ने।